आंनो हले मेकआप खालामनो गोरों, देलायनो गोरों, रिल्स बानायनो गोरों सिख्ला नाङा। अनलाजों दाउजों, सबायजों साम'जों संनो गोरोंसो नांगौ। सबायजों साम'जों अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना आगै नों खुनजोआ हले संनो खावनो गोरों बिहामजो नागिरबायो। ओइ खोनासं, आंनो नोंनिफ्राय जेबो नाङामोन मोजां मोननायनि अनगा, नाथाय नोंथ' आंनो बेखौबो होनो हायासै। दुखुसो होलांबाय। जोंनि जिउआव सोर फैयो बेयो इम्पर्टेन्ट नङा। जोंनि जिउआव गोबाङानो फैगोन आरो गोबाङानो थांफिनगोन, नाथाय जोंनि जोबथा समसिम जोंजों सोर लोगोआव थायो बेसो इम्पर्टेन्ट।